खुलुमबाय रोजा रोजाफोर आं JSB Advice 365 चेनेलनिफ्राय मोनसे भिडिअ हरनो नागिरदों। बे भिडिअआ जाबाय दाखालि बावैसो EM रनजित बसुमतारिया माखासे इउटुबारखौ गाज्रि होनदों। आं बेनि सायाव आं बुंनो नागिरदों आं साननाय बाथ्राखौ। बिथाङा इमान गोरों मानसि सासे जानानै बिथाङा पर्टेल चेनेलफोरखौ रायनाया बिथांनिया खमुलि मोजां जायासै। मानो होनबा जि समाव गावसोरो इलेक्शन पारपासाव फैदोंमोन बे समाव हासरा माजराबारि रुपहि सालबारियाव माखासे इउटुबारफोरानो बिथांखौ किन्तु देरहानायनि लामाखौ होदोंमोन। इमान दुखुनांथाव बाथ्रा बिथां रनजित बसुमतारिया गावनो आंनि फाफ्लियाव हमनानै राजाबिल रुपहि हासरा এই गामियाव बहुत बार गिदिंलांदो। आंदो दिखांनाय फट'बो दङ बिथांनि आरो बिथाङा होनदोंमोन जे जों मोनसे परिबर्तन लाबोगोन आरो जों बिदा फंबाय रखम जों मिलायना सलायगोन। जुदि बे बाथ्राया नंगौ बिथाङा माखासे इउटुबारखौ मानो दिहुननांगौ? इउटुबारफोरा मा? बिथाङा सानदों नामा जे नोंथाङा सानदों नामा जे इउटुबारफोरा लेखा गैया माबा गैया एख' गैया होननानै नोंथाङा सानदों नामा? इउटुबारफोरा जुदि गैयामोन जोंनि बे साहा ओनसोलाव मा जानो दङ ना मोजां लामा दङ मा दङ मा फेसिलिटि दङ इयावलाय? एख' फेसिलिटियानो गैया। इयावलाय बोजों क'क्राझारनिफ्राय नङाबा माबानिफ्राय बङाइगाव नङाबा बेलेग बेलेग गुबुन जायगानिफ्राय फैनानै गेदेर गेदेर सांबादिकफोरा फैनानै इमान भितर ओनसोलनि मा खौरांफोरखौ हरनो हागौमोन नामा? नङाबा फैदो नामा? मब्ला फैदों द' जों किन्तु इउटुबारफोरा रायजोनि सुखुआव दुखुआव जोङो जि नांगौ इखौनो हरदो। सोरबा जुदि गोरोन्थि मावदो इखौबो जों होदो, मोजां मावबा इखौबो होदो। माखासे दाखालिनि रिजाल्ट मोजां खालामदो, रिजाल्ट मेट्रिकआव पिउआव इमान मोजां रिजाल्ट खालामदो इफोरखौ जोंसो होदो खबरखौ। नोंथाङाथ' गामि गामि फैनानैथ' खबरखौ लानो हायाखै। नोंथाङा मा सुक्तियाव मा चेलेन्जआव मा माबा खालामनायाव नोंथाङालाय इउटुबारफोरखौ रायनांगौ? इदि गोरोन्थि मावनायनि कारणे नोंथाङा माबा लादो नामा? गतिके आं सानो नोंथाङा जि होनबाय इनिफ्राय किन्तु इफोर बाथ्राखौ होननाङा। मानो होनबा इउटुबारफोरा कुनुदिन इउटुबारफोरा जे जों UPPL नङा BPF नङा